Hey लोगोफोर, वेलकाम बैक टू माय चैनल। दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअआनो जादों न'आव बारनाय बिबारनि। नायदो लोगोफोर, बिबारा बेनो जोबोद समायना बारनायखाय आङो भिडिअ बानायबाय। जेरै सिख्रि सिख्लाफ्राबो रंजानानै बिदै सोबदों बे बिबाराव बानानै। एक्स जरा होननानै बुङो बे बिबारनि मुंखौ। बे बिबारा जुलाइ आरो आगष्टसोआव मोजाङै बारजोबो। जोबोद मोजां नायनो बिबारा। बेरे सिख्रिफ्राबो बिदै सोबनो बाफैयो। बिदै सोबग्रा दाउफ्राबो बे बिबाराव बाफैनानै बिदै सोबफैयो। नायनानै गोसोआ गोजोननाय मोनो। दे बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायदो। लोगोसे सिख्रिफोरनि बिदै सोबनायफोरखौबो नायदो। फिसा फिसा बारो, नायनो मोजां नुयो बेखौबो। बिबारालाय एखेयानो, नाथाय एसे बेलेग। न' उनथिंबो दङ, नायदो। नैबे जाबाय औवा फुल होनो बेखौ। आं न'नि फुलफोरखौ लानानै भिडिअ बानायदोंमोन, नोंथांमोना नुबाय जानो हागौ। बे समाव बे फुल बिफाङा बिबार बाराखैमोन। बे फुल बिफाङा गासैदों फांब्रै दङ आरो फिसा फिसा बारग्राया फांनै दङ। आं बिबारखौ जोबोद मोजां मोनो गायनो। सम सम आङो नार्सारि बा बाजारफोराव आङो बायनानै लानानै फैयो। खायफाखौ आङो टाबफोराव गायनानै दोनो। बे फुलनि अनगा आरो गुबुन गुबुन बिबार बारग्रा फुल बिफांबो दङ, फुल सिनारिबो दङ। नैबे फांसेया न' सिगांथिं दङ, सेख्ला खाथियाव। लोगोफोर गोसो दंब्ला बा फुलखौ मोजां मोनोब्ला, बे फुला गैयाब्ला बायनानै गायना दोनफै। गिदिर जानानै बारब्ला समायना नुगोन। नार्सारि आरो बाजाराव मोनगोन बे फुलखौ।
लोगोफोर भिडिअआ बिसिनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिमबो गिबिसिन मोनहैग्रोयो।